हेलो जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुङा प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' गाइस आं मोनसे बाथ्रा बुंनो हरनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव जों फिसा फिनलु मालायनि भिडिअफोरखौ नुनानै लाइभ नुबाय बिथाङा ओरैबायदि बुंबाय बाट बिथांनियाव भिउ जायाखै बाट जों मा खालामो बेखौ शेयार खालामनानै ग्रुपआव बेखौ भिउ खालामसिनना होयो आरो बिथाङा बेखौ इन्जयमेन्ट लायो बिथाङा माने जेरै हमना ला आं साप'ज प्रिया बर'नि सोमोन्दैखौनो बुंसै प्रिया बर'आ सासे बर'आनो बुंनानै लायो बाट रायज्लायनो रोङा बर'नि गावनो बुंना लादों बर'नि रायज्लायनो रोङा बर'नि आखल आखु गैया नङा होमबा बिनि बिमा बिफायाबो गाननाय जोमनाय बर'आनो गैया प्रफाइलाव होनानै माखासे मानसिफ्रा स्क्रिनशट खालामनानै होयो बर'आनो नङा बाट बे ओरैबायदि बुंबाय माने बे मोनथिखायो मानसिया एसे फरायनाय इडुकेटेडखा नङा होमबा स' जों बड'लेण्ड स्टेटखौ मानि थाखाय दाबिदों बिथाङा जेबोआनो गियानानो गैया मिथिबायना बर'आ मा बिनि सोमोन्दै बेनाव गुनानो गैया नलेजआनो गैया बिनाव बेखौ जों बर' बोरै होनो टाइटेला बर' नङा होमबा बर'खौ बर'नि टाइटेलखौ ओरैनो गोरलै मोना मिथिबायना परिश्रम खालामनांगौ खामानि मावनांगौ नङा बर' बायदि जानांगोन बर' बायदि गाननांगोन नङा होमबा बर'नि राव रायलायनांगोन मिथिबायना बर'नि बायदि जानाय लोंनाय मुसुरनाय मोसानाय दामनाय मोनसेबाबोथ' थानांगोन ना नङा होमबा गाननाय जोमनाय गैयाबाबोथ' रायलायनाय थानांगोन नङा होमबा रायलायनाय गैयाबाबोथ' गाननाय जोमनाय थाथारनांगोन नङा होमबा आरो बर'नि जायगायाव थांनानै बर'फोरजों रायलायनाय बेरायनाय नङा होमबा जुदि बर'नि एसेबो रावखौनो रोङाब्ला बे बर' होननानै लानो हानाय बे अधिकारानो गैखाया होमबा बेखौ लानानै जों मानो इसिबां स्क्रिनशट खालामनानै भाइरेल खालामनानै बेखौ जोङो फेमाससो खालामना होनाय जायो बिथाङा आरो इन्जयमेन्ट लायो बिनि सायाव आरो लोगो लोगोनो इन्जयमेन्ट लाखांनायनि उनाव मा जासिगोन आंखौ ओरैबायदि बुंसिगोन गाननानै ओरैबायदि एखेबारे देलायनानै ओरैबायदि आंखौ फुरा हारियानो ओरैबायदि सानबाय ओरैबायदि भिडिअ लाइभ खालामनानै होसिगोन कि आंखौ निमाहा होदो आंनि मिनिङा बेबायदि नङामोन बाट जोंनि मानसिफ्रा मा खालामदों बै सिगांनि भिडिअखौ आपल'ड खालामनानै होना भाइरेल खालामनानै फुरा फेमास खालामनानै मा खालामबाय आरो बिनि उनाव निमाहा होबाय आरो बे निमाहा होनाय भिडिअखौ आरो भाइरेल खालामनानै होसिनबावबाय नङा होमबा बे फिसा फिनलु बाथ्राफोरखौ जों गेदेर मानसिफोरनि बुंनाय बाथ्राफोरखौबो जों भाइरेल खालामनांगौ नङा होमबा स' बिनि गेजेराव आं बेखौ बुंनो सानदों कि जोंसो बेखौ भाइरेल खालामनानै गिदिर बानायो नङा होमबा जोंसो जुदि बेनि भिडिअआ बेसेबां फ्रेन्ड्स थायो जेनेबा 5000नि अभारानो थाखाया नङा होमबा स' बिनि गेजेराव माखासे सुबुंफोरा नुबाय बेसिकेलि जुदि बे बर'नि रावखौनो रोङाब्ला अब्ला बेजोंथ' माखासे बर' सुबुंफोरा फ्रेन्ड लिस्टआवनो खमानो जाखागोन बांसिनानो बेना असमिया बा बेलेग जाथिसो लोगो जागोन मानो होनबा बे बर'खौनो सुखुखाया नङा होमबा बर'नि हेंथायै बुंनाय मथे स' बिनि गेजेराव बिनि भिडिअआ नायाखै बाट जोंसो मा खालामो बे भिडिअखौ शेयार खालामना होसिगोन ग्रुपआव नायसिगोन आरो भिउ जासिगोन ओरैबायदि मोजां भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोफोर बेफोरबायदि जानला मानला बुंनाय बखिलाबायनायफोरखौ भिडिअफोरखौ शेयार खालामना होनाङा जोंहा गोबां गेदेर मानसि दङ प्रमद बर'आनो सारानो बुं सोरबा मोजां खामानि मावनाय निउस चेनेल बर' हारिनि दङ बिथांमोना बिराद खामानि मावदों खस्थ'यै बिथांमोना सेलारि मोनाबाबो बिथांमोननि चेनेलनि भिडिअफोरखौ शेयार खालामनानै हो गोबां मोजां बाथ्रा जागोन नङा होमबा स' बिथांमोननि खामानियाबो बारायलांगोन जुदि मनिटाइज जालांबा नङा होमबा स' आं बेखौनो बुंनो सानो लोगोफोर बेबायदि जानला मोनला मालायनि भिडिअफोरखौ ओरैनो नाङा फाङा शेयार खालामनानै बिथांमोनखौ प्रम' खालामनानै होनो नाङा मानो होनबा बिथांनि भिडिअखौ नायखायानो रावबो नङा होमबा बिथाङा जास्ट बुंबाय आरो बिनि गेजेराव सोरबा बर' बेजों फ्रेन्ड दंमोन आरो बेखौ नुनानै रागा जोंनानै भिडिअखौ शेयार खालामनो हाबाय बेखौ नायबाय आरो बिनि गेजेराव शेयार खालामबाय बाट बेखौनो हुलुस थुलुस नङा होमबा जों मा साननांगौ जों बेफोरबायदि फिसा फिनलु बाथ्रा बुंग्रानि सायाव नोजोर होआलासिनो जों गिदिर बाथ्रा बुंग्रा सुबुंनि सायाव जों नोजोर होनांगोन बेखौ जों सापर्ट खालामथारनांगोन नङा होमबा जों सापर्ट खालामनांगोन नङा होमबा जेरै हमना ला जोंहा प्रमद बर' सारमोन जोंहा हमना ला जेरै हाग्रामा महिलारि सारमोनानो जा बिस्वजित दैमारि सारमोन प्रमिला रानिमोन सारमोन लरेन सारमोन नङा होमबा स' बिनि गेजेराव बिसोरो प्रशान्त बर' सारमोन नङा होमबा स' बिसोर सारमोनखौ जों मदद होनांगौ बिथांमोननि थांखियाव जों मदद होनांगौ बिथांमोना मोजां खामानि मावलांदों बाट माखासे आं बेखौबो बाथ्रा बुंनो सानदों कि जोंनि बर' हारिनि गेजेराव कालेक्सनाथ' गोबां जायो बाट बैफोर कालेक्सनफोरखौबो जोंनि बर' हारिनि गेदेर सुबुंफ्रा बेखौ दोनथुम सेभिं एकाउन्टआव मोजां दोनथुम बेखौ अडिट खालामना देखाय मानो होनबा जोंनि रायजोफ्रा बिराद गोनो गोथोबो जालांगासिनो दङ बेसेबां थाखा कालेक्सन खालामदों बहा थांजोबदों मानो थाङाखै नङा होमबा बिराद गोरिब न'खर दङ बिथांमोना गावनि जानांगौ रांफोरखौनो 12 केजि 10 केजि बे 12 केजि 10 केजिया बेसेबां थांगौमोन नङा होमबा माखासे जायगायाव बिदि कालेक्सन खालामो स' बैफोरखौ आङो रिक्वेस्ट खालामो कालेक्सन खालामनायफोरखौ एसे सिगां जुदि कालेक्सन खालामदोंबा बै फैसा बासिदोंबा बै फैसाफोरखौ दोनथुमना दोननानै फैगौ माने जाय जायगायाव समाव जागोन माने बेफोरबायदि आरोबाव फांसन बा कालचार बा प्रग्राम जागोन नङा होमबा बेफोरखौ बाहायनो थाखाय दोनथुम आरो बै समाव एसे खम खां बेफोरबायदि आरोना स' आं बेखौनो बुंनो सानो आरो लोगोसे आं बेखौ बुंनो सानो सोर दैजिं फेस्टिभेल थांगोन माखासे मानसिफ्रा बुंदों कि दैजिं फेस्टिभेलाव बिराद दाम गोसा खमावबो
10,000 20,000 15,000 थाखासो रां लानानै थां नङाबा दायो ओरैनो जुदि फैसा गैयाबा बेरायनानैल' नायै फैनो लुबैदोंब्ला ओरैनो थांनानै फै होननानै बुंदों आरो माखासे मानसिफ्रा नङाबा नों जुदि फैसा गैयाबा लासिं सिं जागोन होनना बुंदों अब्ला बिदि मथेब्ला लाक्जारि नङा होमबा दैजिं फेस्टिभेला गोबां दामि फेस्टिभेल होमबा जोंफोरबायदि गोरिब न'खरफोरनि फेस्टिभेल नङा होमबा स' बेफोरबायदि साननाय मथेबा नङा होमबा माखासे सुबुंफोरा आंनो इनफरमेसन हरदों बिनि सोमोन्दै आरो माखासे सुबुंफोरा ओरैबायदिबो बुंहरबाय दैजिं फेस्टिभेलाव ओरैबायदि जुवादारि माबा माबि बुंदों बाट आं बिनि सोमोन्दै मिथिया माखासे मानसिफ्रा खोन्थाहरदोंमोन जिखियानो जाया मानो दैजिं फेस्टिभेलाव नोंथांमोना थांगोन ना आंथ' सानदों थांनो लुबैदोंमोन बाट मा जायो बेखौ नायनोसै थांनाय जायोबा लोगो मोनलायलायगोन लोगोफोर स' नायनोसै दा शाहरुख खानबो फैगोन होनना बुंदों जोंहा आरो बर'नि मुंदांखा प्रकाश नार्जारी जायखौ जोङो भट होनानै देरहाहोदोंमोन नङा होमबा बिथाङाबो फैगोन होनना बुंदों गोबां मानसि फैगोन जाहैदों माने बिदिनो बलिउडनि एक्टर एक्ट्रेस गोबां फैगोन लोगोफोर आरो बिनि गेजेराव नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बे इनफरमेसन बिलाइयाव बेयाव लिरनानै होजोबखादों मा थारिखआव सोर फैगोन मा थारिखआव सोर फैया नङा होमबा बे दैजिं फेस्टिभेला जोंहा चिरां माने बिटिसि एरियानि सिङाव चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव आरो बिदिनो सापागुरि खाथियाव जायो आरो स' सापागुरिनि साहा थांनाय लामा मोनसे सिद्दा दङ स्ट्रेट बेथिं थाङो आरो स' बेनो कि बेयावहाय बिराद दामि माने बेसाद मोनो जाहैदों माने फैसा 10,000 15,000 20,000 थोआ जाहैदों माने बायबाथ' जों बुंनो थांबा लकेल जायगायाव जाय जायगायाव नों थाबाय थायो बे जायगायावबो बायहैब्ला माने नोंनि 20,000 30,000 जोबखाया माबाया थोखाया नङा होमबा माबा मोनसे बायबानो नङा होमबा नों माबायदि बुस्थुखौ नोंबा बायगोन नङा होमबा दामथ' लाखागोन नङा होमबा स' बिनि गेजेराव माखासे सुबुंफोरा बुंनाय मथेबा बिराद दामसिन लायो जाहैदों आरो माने जेनेबा 20 थाखानि मालखौ 40 थाखा लायो जाहैदों माने लागोनबो दां मानो होनोबा बैसोरबो फैसा बोयो नङा होमबा जायफोरा दखान बानायनानै होयो नङा होमबा बिथांमोननिफ्राय कालेक्सन लायोना दखान होनायनि थाखाय स' बेफोरनि कालेक्सननि थाखायनो बिथांमोना दाम बाराबो लायोदां होमबा बिदिबा जोङो थांनायनिख्रुइ थाङियाबो मानो होनबा जुदि नांगौब्ला नङाबा बेरायजायो जुदि नांगौब्ला गुबुन जायगायावबो नोङो जाय जायगायाव मोनो बेयावबो थांनानै आरामसे बाय मोजाङै गोसोबायदि नङा होमबा स' बे नङा आं थांबा खिन्थु लोगो मोननाय जागोन लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबा गोबां थाङोआनो गोबां मानसिफोरा भिडिअ बानायसिनलाय बेयावहाय नुखागोन ओरैनो अलरेडि ब्लग बानायगोन नङा होमबा ब्लग्सफोर स' बे भिडिअ बानायनायनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनलायखागोन नङा होमबा आरो ओरैनो मोसानाय मुसुरनाय बर'नि गोग्गोम जाखागोनानो एकदम बागुरुम्बा बरिया स' बिनि गेजेराव गोबां गिदिर सुबुंफोर फैगोन नङा होमबा सिगाङावबो फैदों आरो दाबो फैगोन जानांगौ आं थांफेराखै खेबसेबो माखासे सुबुंफोरा आंनो खोन्थाहरदों दैजिं फेस्टिभेलनि सोमोन्दै भिडिअ बानाय आदा बेवहाय गोबां गाज्रि जुवा गेलेनाय मा गेलेनाय बिदि होननानै सिगाङावबो हरदोंमोन आरो आंनो भिडिअ बानायनो थिनहरदोंमोन बाट आंनाव जेबो सुबुदानो गैया आं बोरै भिडिअ बानायनो नङा होमबा स' जिखियानो जाया मानो माखासे आरो ओरैबो बुंदोंमोन बिराद दामि फानो बायसिना होननानै बाट आं थांफेराखै नुवाखै ओंखायनो आङो बेखौ फोथाया नङा होमबा नुबासो आं फोथायगोन आं थांफेराखै नालाय जुदि थांनाय जायोबा लोगो मोनलायलायगोन लोगोफोर स' नोंथांमोना जुदि फैबाथाय आरो बिनि गेजेराव आं कमेन्ट होगोन बा स्टेटास होखागोन आङो अलरेडि स्ट'रियाव आरो बिनि गेजेराव आंनि वाट्सएपआवबो स्टेटास होगोन आरो बिनि गेजेराव फेसबुकआवबो स्टेटास होगोन दिनैथ' 27 जाबाय दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय नङा होमबा दैजिं फेस्टिभेला दिनैनिफ्राय आरम्भ जाबाय स्टार्ट जाबाय जागायजेनबाय स' शाहरुख खाना 6 जानुवारियाव ना मा फैगोन होनदोंमोन नामा जोबथा जासिगोन नामा बियो 6 जानुवारियाव फैगोन स' बै समाव फैनोबो हागौ नामा 6-4-5 जोंनि एरियायाव बड' साहित्य सभा जागोन 4-5 आरो 6आव माने शाहरुख खान फैयोबा नायनोसै मा जायो ओरैनोथ' बिराद मानसि जोगो जाखायो नङा होमबा स' आंना भिडिअ बानायनायनि थांखिया दिनैना बेनोमोन कि जानला मानला भिडिअफोरखौ बा सोरबा बुंलाबायनायफोरखौ शेयार खालामलाबायनानै बिथांमोनखौ ओरैनो टाइम वेस्ट बिसोरनि सायाव सावरायनाङा जोंहा बेलेग गोबां टाइम दङ मावनांगौ नङा होमबा न'फ्रावबो नोंनि न'फ्रावबो गोबां खामानि दं जानांगौ नङा होमबा स' टेनसन लाबाय थायो सोरनिबा कमेन्ट फैबाथाय शेयार खालामनांसिगोन सोरनिबा कमेन्ट फैबाथाय रिप्लाइ खालामनाय फेसबुकआव गोबां बेफोरबायदिनो गोदो थायो आरो ओमफ्राय जोंहा खामानि मावनांगौखिनिखौ बावगारलाङो आरो आंनि भिडिअ बानायनाय थांखिया बेनो गाइस स' थेंक इउ स' माच खुलुमबाय।